এনডিপি সকলৰ যি ৰিহেবিলিটেশ্যনৰ পেণ্ডিং পাৰ্ট আছে ইটোকো অতি শীঘ্ৰে বহুত বেছি আৰু নাই প্ৰায় 600 সামথিং মানে হাৰ্ডকোৰ কেডাৰ সকলে আজিলৈকে ৰিহেবিলিটেশ্যন পোৱা নাই তেখেতসকলক অতি শীঘ্ৰে ৰিহেবিলিটেশ্যন দিয়াৰ কাৰণে আজিৰ সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। लोगोफोर एक्चुअली देहायाव थिग नङा दे आं बारा खारन आं बाथ्राखौ बुंनोसो नागिरदों मैया थांनाय हरावहाय जिहेतु बिथां बिटिआरनि सीएम बिथां प्रमद बर'आ मा होदों मोनसे स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टआव आंहा बुंनांगौ दङ होननानै एसे सानदों आरो बुंनांगौआ बेनो जे बिथाङा मा बुंदों मोनथिबाय हयतोबा नोंथांमोना एसेब्लाबो सिगाङाव एसे होनायखौ खोनाखाबाय जानांगौ माबोरै होननानै बुङोब्ला दिनै बाथ्राया ओरैबायदि जादों बिएलए आफाद ओंखारनायनि उनावसो दिनै बेखिनि बाथ्राया ओंखारदों ना गुबुन मोनसे खोथासो सानखो ना मासो बेखौ बुंस'नो रोंला प्रमद बर'आ मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों एनडिबिनि केस बिबो मिथिगौ जोबनो थाङाखै बेसेबां खस्थ' मोनदों आरो रिहेबिलिटेसन बिनि बेलायावबो बेसेबां खस्थ' मोनदों आरोबाव दिनै जायफ्रा एक्स ग्रेसियाखौ दिनै होजोबदों होनना बुंदों केसनि बारै बुंदों बिथाङा हाइनेस नन हाइनेस जायफ्रा गिदिर केसाव दङ ना बेफोरखौ लासैनो फोजोबनायनि खोथा एफा बोसोरनै बोसोरथाम आराय बोसोराव मा खालामनानै थादोंमोन दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय एक्सट्रा मानसि थोननो हायामोन नामा आरो दिनै नोंथाङा जे थांलायनानै मैया दाखालि आफाद गोदान खुलिनाय लगे लगेनो साननैनि उनाव मोनसे स्टेटमेन्ट होनाया बे बेसेबां गनायजाथाव दिनै जाय हक नोंथाङा दिनै बेफोरबायदि खामानिखौ बा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो थाखाय प्रेस मिट होनो थाखाय मैया मोनायावसो हरनि 8:30 ना 9टा बेफोरबायदियावसो नोंथाङा सम मोनबाय नामा बिनि अनगायै बिनि सिगाङाव सम गैयामोन नामा नोंथांनि पेजखौ नायदों आं नोंथाङा जेब्ला लाइभ सोलिबाय थादों अब्लानि समाव आं नायदों मा बुंदों मा बुङाखै नोंथाङा दिनैहाय 60टा समस्ति बारायनायनि खोथा होनदों आंहा बहाय बुंनांगौ जेबो गैया बारायनां जेसेबां हायो एसेबां थाब बारायोबा मोजांसो दिनै सीमा बारायनायनि खेथ्रआव होनदों गहपुरसिम बारायनायनि खोथा होनना बुंदों बेसिम बारायबा आंहा मोजां आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु नैबे एनडिएफबिनि खेथ्रआवहाय दिनै एफाराब साख्रिनि बेलायावहाय लानायनि बा जायफ्रा उपयुक्त हाबनो गोनां बेफोरखौ दिनैहाय सोनानै दोनोबा दिनै बेफोरबायदि बेखारा जानाय नङामोन होननानै आं सानो बेफोरबायदि खामानिया नोंथाङा जुदि थारैनो जुदि सानदोंमोनबा एनडिएफबिनि खोथायाखौ जेब्लानि रेकर्ड जादों अब्लानि समावनो थाबैनो एनडिएफबिनि प्रब्लेमखौ फोजोबनांगौ होननानै बार बुंबाय थागौमोन दिनै गबिन्द बसुमतारी दङ बिसोरखौ मानो लाफाना मानो बुंनो हायाखै दिनै नोङो दिनै अनजालुमोनखौ लानो हाबाय दिनैसो नोंथाङा दिनै एनडिएफबिनि खोथाखौ सोद्रोमाफोरखौ लाफानानै स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दों अनजालु थाबाय दिनैहाय ओरैहाय सावरायग्रा थाबाय फेरेंगा थाबाय सानजारां थाबाय बिसोरखौ लाना दिनैसो स्टेटमेन्ट होनायखौ नुनो मोन्दों बिनि सिगाङाव बबेयाव उन्दुना थायामोन मा खालामनानै थायामोन दिनै मोनसे गोदान आफाद डिक्लेयार जानाय लगे लगे बेखिनि बाथ्रायासो दिनैसो ओंखारदों दिनै नोंथाङा दिनै बेखिनि बाथ्राया बुंजानांगौ दरखार गैयामोन जेब्ला बै समाव बुङो बै समावनो जुदि स्टेटमेन्टफोरखौ मोजाङै होयोमोनबा गोख्रों गोग्रायैनो जुदि होयोमोनबा मानोथो दिनै बेफोरबायदि बुंबाय थानांगौ दरखार दंमोन नोंखौलाय जोंलाय दिनै गोबाङानो दिनै मबाइल फायनानै केसनि बारै कर्ट हाजिर जाहैनो गोनां जादों दिनैहाय सोरबा दिनै मुख्लं जानानै थैनानै थांबाय बेराम जानानै सोरबा दिनै फाग्ला जानानै दङ मानो थाखाय फाग्ला जानानै दं मानो थाखाय दिनैहाय बेराम नायजानो हायैनि थाखाय एक्सपायार जानो गोनां जादों बै 4 लाखखौ जुदि सोरबाया मोनोमोनबा थाबनो जुदि जानायमोनबा सोरबा एक्स ग्रेसियाफोरखौ जुदि मोननायमोनबा न'खरा एसेब्लाबो सुंहैगौमोन दिनै बेफोरबायदिखौबो थाबनो खालामनो मावनो गोसोआनो बेफोरबायदि जायोब्ला बोरै जानांगौ जागोन दा जिखिनि नोंनि स्टेटमेन्ट होनाय जिखिनि पलिसि जिखिनि साननानै मोननाय आंनि थौले मेलेमजों एसे साननानै नुहुरदों दिनैहाय 2024 फैनायखाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ आंनि आखायाव बुथुमनानै लानि बेखौ सानदोंबा बे गोरोन्थि जागोन प्रमद बर' बिटिआरनि सीएम नों बेखौ जुदि सानदोंबा गोरोन्थि जागोन बेफोरखौ लानानै बांद्राय पलिटिक्स दा खालाम नोंसोरो दिनै एनडिएफबिनि जायफोरा सोद्रोमा जायफ्रा दिनैहाय भुटान एटेकआव आथिं गावजानानै सेवजानाय बेफोरनि दुखु दाहाखौ नों मोनाखै जायफ्रा दिनैहाय
ओंखाम मोनजायालाफानो 10-15 दिन थानाय बेन्दों बेनलाफोरखौ जानानै थानाय बेफोरबायदि दुखु दाहाखौ नों प्रमद बर'आ मोनाखै, नों फेरेंगाया मोनाखै, नों अनजालुआ मोनाखै, नों सावरायग्रा मोनाखै। दिनै बेफोरबायदि सेंग्राफोरा दिनै सोरबाया दिनै मोननो थाङाखै। बेसेबां दुखु दाहाजों दङ। एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनाव रासिन जारिमिना दंलै। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, अखाबो हाबाय, बारा खोनानायबो नंला, गोरायैबो बुंनो हाला, दुरबल जानानै दङ, बिराद उइक जानानै दङ आङो। थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामा, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि। এই আন্দোলনৰ আমাৰ মাৰ্টিয়াৰসকল আছে, শ্বহীদসকল। এই শ্বহীদসকলক ইতিমধ্যে এবাৰ 40 জনক আমাৰ গৃহমন্ত্ৰী, ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া দ্বাৰা এবাৰ প্ৰায় 195 জনক আমি এক্সগ্ৰেছিয়া দিয়া হ'ল। বাকীখিনি যিটো এক্সগ্ৰেছিয়া দিব লাগে তাত প্ৰায় 3000তকৈ অধিক আমাৰ শ্বহীদসকলৰ লিষ্ট ছাবমিট কৰা হৈছিলে। এইটো 2 মাহৰ ভিতৰত এক্সামাইন কৰি পেলাই, এইটো স্ক্ৰুটিনি কৰি পেলাই, ভেৰিফিকেশ্যন কৰি পেলাই কমপ্লিট কৰিবলৈ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে। আৰু যেতিয়া এইটো কমপ্লিট হ'ব সকলোকে এক্সগ্ৰেছিয়া দি পেলাই এই কামখিনি সম্পন্ন কৰাৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই দায়িত্ব দিছে। ইয়াৰ কাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আমাৰ এনডিএফবিসকলৰ যি ৰিহেবিলিটেশ্যনৰ পেণ্ডিং পাৰ্ট আছে এইটোকো অতি শীঘ্ৰে, বহুত বেছি আৰু নাই, প্ৰায় 600 ছামথিং মানে হাৰ্ডক'ৰ কেডাৰ সকলে আজিলৈকে ৰিহেবিলিটেশ্যন পোৱা নাই। তেখেতসকলক অতি শীঘ্ৰে ৰিহেবিলিটেশ্যন দিয়াৰ কাৰণে আজিৰ সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। আৰু তেখেতসকলক বিভিন্ন ৰিক্ৰুইটমেণ্ট পলিচি, অগ্নিবীৰত কিছুমান পাছ কৰিলে আৰু অসম পুলিচ বা বিভিন্ন চাকৰি তেখেতসকলে কিছুমানে পালে। আৰু বাকীখিনি যিসকলৰ এজ আছে বা কোৱালিফিকেশ্যন আছে, যিসকলে পাবলৈ সক্ষম হয়, সেই সকলকো অতি শীঘ্ৰে এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ কাৰণে বা ট্ৰেইনিং দিয়াৰ কাৰণে বা ৰিক্ৰুইটমেণ্ট কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'বলৈ ইতিমধ্যে আজি সিদ্ধান্ত হৈছে। আৰু যিসকলে চাকৰি পোৱাৰ বয়স নাই তেখেতসকলক বিভিন্ন আঁচনিৰ দ্বাৰা তেখেতসকলক স্বাৱলম্বী কৰাৰ কাৰণে ইতিমধ্যে একৰ্ডত আছিলে। এই ক্লজটোকে আজি ৰিটায়াৰ্ড কৰি পেলাই সেইটো ইমপ্লিমেণ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত হৈছে। মিছন ফিল্ড ৰডমখান বুলি আমাৰ এক্স কেডাৰসকল আৰু ইউথসকলক এটা ৰিহেবিলিটেশ্যন এটা কাম চলি আছে। ঠিক এক্সগ্ৰেছিয়াৰ লগত সংগতি ৰাখি আৰু ফিল্ড ৰডমখানৰ লগত সংগতি ৰাখি আৰু কিছু আৰ্থিক অনুদান দি পেলাই সেইসকলে যাতে ভাল এটা নৰ্মেল লাইফ এনজয় কৰিব পাৰে, ইয়াৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আজি কথা দিছে। মই ইয়াৰ কাৰণেও ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু চাকৰিৰ ক্ষেত্ৰত কিছু হ'লেও স্পেচিয়েল এটা কনচিডাৰেশ্যন এনডিএফবিৰ ইউথসকলৰ কাৰণে ৰাখিবৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাৰ পুলিচ বিভাগক আৰু ফৰেষ্ট বিভাগক নিৰ্দেশ দিয়া হৈছে। যিখিনি কেছৰ কথা আপোনালোকে জানে যে কিছুমান হাইনেছ ক্ৰাইম আছে, কিছুমান নন হাইনেছ ক্ৰাইম আছে। চ' সেই কেছখিনিৰ কাৰণে আজি মূল খুঁটিত অহাৰ পিছত, শান্তি প্ৰক্ৰিয়া অহাৰ পিছতো কিছুমান এনডিএফবিৰ আমাৰ নেতাসকলে বা কেডাৰসকলে জেলত আছে। কিছুমানৰ কেছ ষ্টেট এক্টৰ আণ্ডাৰত, আমাৰ ষ্টেট পুলিচৰ আণ্ডাৰত আছে, কিছুমান NIAৰ ওচৰত আছে আৰু কিছুমান কনভিক্ট হৈছে। তো যিবিলাক কেছ নন হাইনিয়াছ ক্ৰাইম এই সকলক বহুতখিনি কেছ ইতিমধ্যে নিষ্পত্তি কৰা হ'ল। ৰিমেইনিং কেছখিনিকো নিষ্পত্তি কৰাৰ কাৰণে অৰ্ডাৰ দিয়া হৈছে। আৰু যিবিলাক NIAত আছে আৰু যিবিলাক জেলত আছে সেই সকলৰ কেছটো প্ৰপাৰলি এক্সামাইন কৰি তেখেতসকলক মেক্সিমাম কনচিডাৰেশ্যন কৰি কেনেকৈ তেখেতসকলক মানে জাষ্টিফিকেশ্যন দিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আজি সিদ্ধান্ত হৈছে। মই আশা কৰিছোঁ আমাৰ যিসকল কেডাৰে ইয়াৰ কাৰণে ইলিজিবল তেখেতসকলে অতি শীঘ্ৰে জাষ্টিছটো পাব, মই সেইটো আশা কৰিছোঁ।